11th बावखुंग्रि फोरबो 2023 मायथाइ आरोना। नों माथो मबाइल गोदान लाबाय पार्टिबो गैया माबो गैया। दै मबाइल गोदानाव थांजोब्बाय। लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे बावखुंग्रि हाजो गेटआव थांनानै बयखौबो बरायबाय आरोखि ना। माने दिनै आङो बे सिङावहाय एडभान्स हाबनानै नोंथांमोन देखायलांबाय थानो नागिरदों आरोना। माने जोंहा बावखुंग्रि हाजोआथ' बावला सफैसिगोन ना फेस्टिभेला, ओंखायनो दा नोंथांमोननो एसे एडभान्स थांनानै देखायहैग्रोसै आरोना। दा नोंथांमोनहा नायलांदो, गोसो गोथारै गावस्राना होजोबदो भिडिअखौ। दा स्ल' दा नायनानै लादो लोगोफोर, नै बरिया भिउआ बरिया जानानै दं आरोना। बयबो लोब लोब फैनानै बावखुंग्रि हाजोखौ देग्लायबो समायना रमायना खालामफैदोलाय आरो लोगोफोर। बेनिफ्राय आंखौबो लोगो हमनो हागोन आरोखि ना। जाय फैयो नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय, मिथिबायना लोगोफोर। बेनिफ्राय आंखौबो लोगो हमनो हागोन, आंबो संक्रान्ति खालि फैगोन। बांसिन जोंहा संक्रान्ति खालि मानसि जायो नालाय आजां गाजां। दा नोंथांमोना फैदो, लोगो हमफैदो, बरिया गोसोनायफोरखौ लाबोदो, थिखोफैदो बामनानै थिखो होमबा बरिया। चल' नायलांबाय था। औ नाय मोनसे लोगोफोर रायजोफोरजों दा नै सफैबाय मेन जायगायावहायनो। नैबेयो जाहैबाय माने मा होननांगौ जाखो, साजायनायफोरखौ नायनानै लादो लोगोफोर। हाजोआ हनै ओमफ्राय नै गेटआ नायनानै लादो। नोंथांमोना गोसो गोथारै गावस्रानानै होजोबदो आरोना। ओइ बरिया गेटआ हेन्देल। ओमफ्राय नै ओरैसो नायनानै लादो लोगोफोर। स्टेज जाबायानो आरोखि ना। नायनानै लादो नै लोगोफोर बरिया। ओमफ्राय गोबां इउटुबारफोर दङ ना, बिथांमोना माने देखायफैया, गावबागाव मोखांखौल' देखायनानै इन्टारेस्ट खालामनानै थाङो। देखाया आरोखि ना बिदिखौनो मा होनबावनो आरोना। दा नोंथांमोना नायनानै लादो नै मेन स्टेजआ। ओमफ्राय बेजों हाबलांसै ससे। दा जोङो नैबेजों होलांसै आरोना, हाजो गाखोग्रा मेन लामाजों दसे भिडिअ खालामसै। दा ओरैनो फ्रिखा, गाव एसे नायलांदो। साल बिफांफ्रा नै लागाव लोगोफोर। दखान लुजोबखाबाय आरोना। ओमफ्राय हाजोआवथ' बाहा गाखोनो, हाजो खाथिसिम थांना फैनोसै आरो। माबा जांग्रावमा गाबलाजोब्बाय गे नो। हाग्रानि मैसो फैबाथाय सेस गारोखि ना। ओमफ्राय नै दखानफ्रा लागाव बेयावनो लोंफै हलायफैनो होनबा। बेनिफ्राय नैबे माने ब्र'नि अननायावसो फैनो मोनदों आरो, बिसिम नङाबाथ' फैनो मोननाय नङामोन। दा मोनहां जाबाय। बेनिफ्राय ओरै जोंहा नै दखान होफैग्राफ्रा बाजिमोन। देखायनो हाथ'ला, खाथिसिम थांना देखायसै आरो। लागाव माने एसे नोंथांमोननो देखायनो होननानै फैबाय। एसे खस्थ'यैनो माने थाव भारा गारलायलायनानै फैदों आरो। नोंथांमोना अननानै शेयार खालामदो, जाय नोंथाङा फैगोन, बेनिफ्राय नोंथांनि लोगोआ फैगोन। दा बिदि आरोना। माबा एम्फौ गाबलाजोबनायलाय खोमायानो बुंजोब्बाय। नोंना बुङाखै? बुङाबा हाजोनि एम्फौ गाबलाजोब्बाय आरो। ओरैथिंबो लुला। स्किप दा खालामना, स्किप खालामबाथाय गैला, हमथा जाबाय। जाथ'बाय बिसिम मन्दिर मोनफैबाय आरोना। दा दसे ससे गाखोलांजागोन। बिनिफ्राय दा आङो ससे गाखोनानै नोंथांमोननो देखायनोसै आरोखि ना। बिनिफ्राय नै जोंना नैबे आदाया माने गाखोनो हाला जाहैदों, मेङो। ओमफ्राय दा आङो ससे माने गाखोनानै देखायहैनोसै। ओमफ्राय नै माने मोखांखौ देखायबाय थाबाबो नायनो बायो, मन्दिरा बे आरोना। ओमफ्राय एसे सनमान लागोनसै सोर आइ बिमा बावखुंग्रि अननानै मोजाङै गाखोनो हाथों। ओमफ्राय नै नायनानै लादो। आयौ ससे गाखोलांसै आरो। माने आङो बेबायदि फैफेराखैमोन आरो फार्स्टआवहाय। दा माने आङो ससे गाखोलांनानै नोंथांमोन देखायगासिनो दं आरोना। बेनिफ्राय संक्रान्ति खालि फुरा मजा फेमिलिजों फैगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना नेनानै थाबाय था, स्पेसियेल भिडिअ बरिया जागोन आरोना। दाख्लै जोंहा आदा लाथाव आदा बिरजोमोनहा बेखौनो गलायलायबोदों। ओमफ्राय दा नै जायगाया बरिया। बारा गाखोलानांलै आङो। बैयावहाय मन्दिर मोनसे दङ आरोना। हनै आयंमोन दङ, ओरै आबैमोन। दा बेखिनियावनो जाथ'बाय नामा। माने हाजोआव गाखोफैबा मोजाङै देखायफिनसै आरोना संक्रान्ति खालि। दा
गाहायावहाय मा मा दंबावो बेखौ देखायहैगोन आरो नोंथांमोनहा नायलांबाय थाजोबथ'वाखै आरो आङो हाजोआव ससेल' गाखोनानै देखायबाय आरो ना संक्रान्ति खालि आराम मोजाङै गाखोनानै देखायनोसै बेनिफ्राय दा आङो आंनि मेन माबा खोन्थानांगौआनो जाहैबाय गाहायावहाय बिदिनो मा मा साजायदों मादों बेखौ एसे देखायफिनसै आरो ना हाजोआव माने सम जायाग्रा गाखोलाबायनोबो नाङा आरो ना मा होनो जादोंला ओरैनो फुरा गासिबो दखान जाजोब्बाय आरो ना नोंथांमोनहा जा लों हासुफै खिफै लागाव बेलथायला फैजोब गान दामदोंलै ओरै ओमफ्राय लोगोफोर सेंग्रेबेल गारखादों आरो ना जेबो सिन्था गैया बरिया रायलायबाय थाला गासिबो बर' गोजाजोब आरो ना दखाना बिमा माहारिनि जोंनि बर' हारिनि बिमा माहारिनि बर' दखान गोजाजोब नै दा बेयाव सफैलायबाय आरो ना ओमफ्राय नै स्टेजआ मेन स्टेजआ बेनो आरो ओमफ्राय हनै दाबो रेडि जाजोबाखै आवगासिनो दं नै बिनिफ्रायसो हाजोखौ बरिया नुहुरो दा वाइटआव होबा बरिया लोगोफोर नोंथांमोनहा नै आंनि खिथुजों नायदो हाजोखौ माबायदि समायना नुयो लोगोफोर माने हाजोखौ नायबानो माने गोसोआ बिराद मोजां मोनो आरोना बरिया नुयो नै लादो हाजोआ बेनो लोगोफोर बावखुंग्रि हाजो दा जोंना माने लामाखौहाय फुरा लुलारजों माने गोदो होजोब्बाय नामा बरिया जाबाय आरोना बिनिफ्राय दा माने जों स्टेजनि ओरैथिंजाय माने मा मा जाखो एसे देखायनो आरोखि ना ओरै सालायलांदो थ' ड्राइभार नायना लादो ह बाउन्स जाजोब्बाय दाबो कमप्लिट जाजोबाखै आरोना नै मावगासिनो दं आदायमोनहा लायगासिनो दं फुरा मजा जागोन आरोना लागावना नायनानै लाग्रोदो रायजोफोर नैहाय मा मा जागोन नोंसोरला गस्ला लंपेन्ट दंखा माबागोन आरो हनै जोंना सार मनिस्वर दं आरो ना ओरै मनिस्वर सार दङ ओमफ्राय बरिया बेनो आरोना लोगोफोर बेयो जाहैबाय गेट जोंहा माने नैबेहाय होनाय दं 11th बावखुंग्रि फोरबो 2023 मायथाइ आरोना दा गेटआ बिदि आरो लोगोफोर आंथ' दा हाजोखौ ससे मानखोखांखाबाय नालाय बिनिफ्राय माने संक्रान्ति खालि फैयाबाबो जेबो लस गैला आरोना बिनिफ्राय आंजों लोगोसेनो माने गुरखा ब्रादार माने साल्टिबो होनलायलायो जोङो माने बेसेबा गोबावनि उनावहाय माने ओरैबायदि माने ओरै दतमा जिन्ज्रिबिलायाव हाबा जाहैखांनायनि उनावहाय बिनिफ्राय गैखाया बेसेबा गोबाव जाबायमोन आरो दिनैसो माने आंनि चेनेलाव देखायफिननो मोनबाय 1 इयार जायालै जासिगोन आच्छा होमबा नै दारियाबो एसे लावहांबावबायसो होमबा 1 इयार जालायना लावा जाबावो नामा ओमफ्राय मारै दं बिदिनोसै माथो नुनो माथो मबाइल गोदान लाबाय पार्टिबो गैया माबो गैया दै मबाइल गोदानाव थांजोब्बाय गोदानाव थांजोब्बाय औ मा होनो बारा नाङा 50 थाखाल' हरदो दायो ललिपप जालांसै रेदा नायनानैसै जायो ओमफ्राय जों दा हाजोआव माने दासो सफैखादों नालाय ओमफ्राय बेरायहैफिननो ना मानो मिथिला जिखुनु जाया बेरायहैफिननोबो नंदों र' ओमफ्राय ओरैथिं धनु ब्रदर दङ बेबो माने गुटखा मास्टारखौ माने थारमाने गुटखा मास्टारा जोंनाव थादोंमोन आरो साननै जाबाय दा दिनै थांसिगोन आच्छा होमबालाय आंखौबो आलासियानो लांदो आं दिनै थांसै न'आव थांसै आंखौ लांफादोब्रा दिनै जोंनाव थाहैदोलाय बिसिनाव बालाबो दंलै बेदर बायनो हायालै लोंब्र'नो बेसेबां जाहोबाय थानो नोंलाय दिनै गैया मिरामिसजोंसो जाहोहरनांबाय फैसा गैयिनि दा बिनिफ्राय थ'दो बारा गोबाव खालामला बिसोर माने हाजोआव एसे नायहैनो नागिरदों नालाय आंबो थांफानोबो हागौ थांफायाबो जानो हागौ बुंनो हाथ'आ र' दा रायजोफोर माने गाखोखांखाबायमोन आरो ओमफ्राय नैबे गुटखा मास्टारमोन लिंहरनानै फैलायबाय दाद ओरैनो हट हाजोआव खोदावनानै दोनहैसै नामा बेखौ गाखोनो बाथारबायमोन आङो फैफिननो बाबायमोन आरोना लोगोफोर माने गुटखाया जोंखौहाय माने दहाय गाखोखांनायखौनो फुरा लिंबोथायबाय आरोखि ना ओंखायनो दा आं फैगासिनो आरोखि ना गेटसिम थांसिगोन आरोना लागाव साखुं हाजोआव गाखोलांदोलै नोङो होलांलाय दा नोंथांमोन मोनसे गोनां खोथा मा दे होन एबार बोसोरावबा सोर भाइरेल जायो नायदो नोंथांमोना एबार हासुग्रा नायखोमा जागोन एबारसो नायखोमा जाबावगोन आंखौ दालाय जेबो नङा दे ओमफ्राय नोंहा गार्लफ्रेन्ड दंना गैया गार्लफ्रेन्डखौ लानानै फैदोब्रा औ
गाबफ्रानो आंना माने फिउचार लाइफआवनो जेबो गैया आं बिमा बिफानि नागिरदोंसो माने बे समायना रमायना माबाखौ हाजोखौहाय बै बावखुंग्रि हाजोखौ समायना खालामफैनांगौमोन आरो जरा फैनानै जेबो नंला जिखुनु जाया बेयो ओरैनो इन्टारेस्ट आरोना इन्जय खालामनाय माने नोंखौ सानो नाङा आरोना ट्रेन खारगासिनो दं आरोना फुरा ट्राफिक लोगोफोर आङो दा न'आव सफैबाय आरो बिनिफ्राय जोंहा गुटखा मास्टार ओमफ्राय आदा दुनु बिसोरो माने ओरै गावस्राबाय माने गुटखा मास्टारा क'क्राझाराव फैदोंमोन जोंहा दाख्लैहायनो फैदोंमोन बिनिफ्राय दिनै थांबाय आरो बियो ट्रेनजोंहाय दा माबायदि मोनखो भिडिअखौ नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामहरदो बिनिफ्राय जाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा आंनि अनसायगिरि लोगो नोंथांमोनहा अननानै शेयार खालामनानै होलांदो दा भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै थेंक इउ फर वाचिं बाय